मोननायनि सम जाबाय लेखा होनायनि सम जाबाय बे लेखा होनायनि सम जानायाव बिथांमोना जोङो जिथु जोंनि 9था गामिनि गावबुराफ्रा जयै सावरायालासिनो बिथांमोना वाइलेट सोनानै होदों गावसोर बुंनो वाइलेट खिन्थु जोङो वाइलेटखौहाय दिनैसिमबो बाथ्राजोंबासो जों मेगनजों नुनो मोनाखै जोंहा मथाथे दिनैसिमबो वाइलेटनि बाउन्डारखौ बिथांमोना देखायनो हायाखै जोङो फोथायाखै जे वाइलेट बाथ्राया बुंनो हागौ गावसोरनि माबा मोनसे लाबा लाबनि थाखाय मावदों जानो हागौ आंनि चेनेलखौ नायगिरिफोर जे बिथांमोनसे आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा आं दहाय सानावनो भिडिअखौ खालामहैदोंमोन आरो माखासे एसे उसुबिदानि थाखाय आङो माखासे एसे बेबायदिनो स्पेसखौ बुंनो हायाखैमोन आरो नै दा मोनाब्लाय बेयावसो नोंथांमोननो एसे आं फोरमायनो सानबाय दा बिसिना गोबोरखि एरिया होनो बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थानाया रुनिकाटा पिअ खुंग्रिं ना सान्थिफुर गोलैयो खुंग्रिङानो जानांगौ आरोखि दा बे गोबोरखि बे एरियायाव दा हानि थाखाय गोबां दाङाबाजि जादों आरोखि दा बे दाङाबाजि जानाया ओरैबायदि जानांगौ दा माखासे जे दा रनजित बसुमतारी बेसारा माखासे बेबायदिनो माखासे जेन'बा प्रमद बर' दा सरकारनि बे आन्दाराव माखासे वाइल्ड लाइफआव हाबनाय माखासे वाइल्ड लाइफआव जे हाबै बेनि हाबैयाव बै माखासे जे हाबै गामिफोर बै हाबै गामिफोरखौ नोंसिनिखौ हाखौ लेखाखौ रानग्रोनोसै बेबायदि जादों आरो मोनसेल' एफारसि बेबायदि जादों आरो दा बेबायदि जानायाव माखासेया जे वाइल्ड लाइफआव हाबजानायफोर बैसोरो मोननांगौबा समानैनो मोनथायखौ मोननांगौ बेफोरबायदि जानायाव दाङाबाजि जादों जानांगौ नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांग्रोबानो जाबाय बे गोबोरखि जोङो 9था गामिजों जोङो एफासि कमिटि दानानै जोङो 2005नि सिगां जों थानानै 2005आव जोङो माखासे मोनथाय मोननो होननाय जों मिथिनाय सेन्ट्रेल जोङो निर्देश मथे सरखारनिफ्राय जोङो मिथिनो मोननायखाय जों एफआरसि दानानै जोङो दिनैसिमहाय एफआरसिनि कमिटि थ्रुयै जोङो सरखारनि आसनि जोङो मावनानैहाय दिनै एसेसिम जोङो 2005निफ्राय लानानै जोङो दिनै नैबे गोबोरखि हालामाव रायजो जानानै ओमफ्राय जोङो एफआरसि कमिटि दानानै जोङो 5 बोसोरहालागै जों जाबाय जों गोबाव सम जादोंमोन जोङो बेवहाय थांलाय फैलाय जानायजों जोङो न'खरखौ जोङो खुंनो हायियावहाय बेबायदि जानानै थादों जोङो 5 बोसोर दाबाय जोङो एफआरसि कमिटि दानानै 2005आव हाबनानै बेखायनो जोङो दिनै सानदों मा जोङो नैबे जिथु दिनैनि आरोबाव मोनसे समस्या जाना थांदों जोङो मानि थाखाय जोङो दिनैहाय बे बाथ्राखौ जोङो बेवहाय जोंनि बिथांमोन इउटिउबारफोरखौ फैनानै जोङो माखासे खेंफोरथि होनो थाखाय जोङो बुंनो गोनां जादों मानो होनब्ला जोङो नैबे एफआरसियावहाय जोङो माखासे दा गासै डकुमेन्टसफ्रा प्रुफ होजोबनानै जोङो मोननायसिमाव जाहैनानै दिनैहाय बिथांमोना बुंनो थांदों जोङो माखासे मा होनो बै जोंखौ ओरैबायदि बुंबाय दिनै दावराव दावसिया नेसनेल पार्क हाबनाय आरो नेसनेल पार्क हाबि बिथांमोना बेफोरबो खोथाखौ लानानै दिनैहाय माखासे जोङो मैयानो जादों गोबाव खामानि मावनानै जोङो मोनसे मोननायनि सम जाबाय लेखा होनायनि सम जाबाय बे लेखा होनायनि सम जानायाव बिथांमोना जोङो जिथु जोंनि 9था गामिनि गावबुराफ्रा जयै सावरायालासिनो गामि दरनैनि मानसिया थांनानै गुगुनिपारा गावबुरा थांदों ओमफ्राय सिजौगुरि गावबुरा थांदों ओमफ्राय दिनै माबा सिंग्रेब दैसा थांदों बिसोर गामि दरथामा थांनानै जों गोजौआव मा रायलायहैदों बेखौ रायलायहैनानै आरो मोनसे रेन्जारनिसिम फैनाय समावहाय खुंग्रिं रेन्जारनिसिम फैनाय समावहाय बिथांमोनखौ आरोबाव 3 नम्बर गोहोफोरनिफ्राय बिथांमोनखौ फनजों कन्टेक्ट लानानै बिथांमोना दे जोंखौबो जोङो जुदि नोंसोर सावरायनो मोजां जाबायब्ला जोंबो सापर्ट दं होननानै बिथांमोनखौ लाफानानै मबाइलनि कन्टेक्टजोंहाय न'खरब्रै जेनेबा गामि दरब्रैया बिथांमोना हानि लेखाखौ लानायनि राजि जादों मानो होनब्ला जोङो 9था गामियाव एफआरसि दानानै 9था गामियावबो जों बयबो
गावबुराफ्रा सथ दं बे गामि दरबारनि गावबुराफोरखौ गारनानैहाय दिनै बिसोर गामि दरथामा दरब्रैमोन खिन्थु गामि दरसे थाङाखै बे गामि दरथामा थांनानै सोरजों रायज्लायहैनानै दिनैहाय नैबे फरजाया माबोरै फैनो हाखो जोंनि बे गोबोरखि हालामाव माबोरै बेबायदि गन्दगला दावराव दावसि सोमजिफैखो मानो होनब्ला जोङो मैया बुंदों जों खुनु मथे जोङो सोरनोबा गामि दरनैजों हा होनो हानाय जों बे रायजोआ जोङो हाखौ सिहोनाय जानाय नङा होननानै जोङो रायजो राजाखौ लिंथुमनाय जों मैया बादा होनाय जादों बादा होनायजों लोगोसे बिथांमोनखौ जोङो मैया दावराव जालायलायनायनि गेजेरजोंहाय बे समायसा माबोरै जानो मोनखो गामि दरथामाल' बोरैहाय बे हानि लेखाखौ डकुमेन्ट्स मोननायनि आरो सुनायनि पावाराबो माबोरै फैखो 9था गामिजों एफआरसि दानानै गामि दरथामा बोरै बे लेखाखौ मोननो हागौ बेफोर बाथ्राखौ साननानै जोङो बादा होनाय जादों हा सुग्राफोरखौ फैनायफोरखौ जों जेबो खालामाखै बिथांमोना मोजां थांदों मथा मथि जोङो जेबो आक्रमण खालामहोआखै आरो जायाखैबो जोङो थांदोंमोन मैयानो बे खोथाखौहाय डिफनाव थांदोंमोन जोङो डिफर अफिसावनो रेन्जार अफिसाव थांदों जोंबोनो थांनानै बिथांमोनखौ जों खोनाहैबाय थांनानैहाय मथा मथि डिफआ साननै जाखाबाय बेलेग इंलिसाव दङ दिनैबो फैनाय नङा होननायखाय जोङो गिदिंना फैनाय जादों आरो जोङो माखासे जोङो मा होनो मण्डलखौ जों नेदोंमोन मण्डलखौ जोङो नेयै मोनाखै जों 11:40 सिमाव जों नेदों होमब्ला जों बुजिदों जे बे समावहाय बिथांमोना माबा मोनसे खबर मोनबाय दा आखान फैयाखै अफिससिमहालागै बेथ' 10:30 जइन जानांगौ थ' 11:00 जानांगौ बे 40 मिनिटआ बारा जानायखाय जों ब्लड फैफिननाय जाबाय जों फैयोब्ला खोनाबाय हाया सुनो फैबाय होननानै खोन्थानाय लोगो लोगो जों हाखौ सुनो नाङा जुदि बिसिना हा सुजाबायब्ला माबा मोनसे जानो हागौ ओंखायनो जोङो अपेनलि जोङो बेखौहाय नुजासारहोगोन रायजोनि सिगाङाव होननानैहाय दा जेनेबा नोंसिनियाव दिनै जे जेनेबा बुलायलायनाय जाबाय बे बुलायलायनाय खेत्रआव माबेसिमाव जेनेबा मानि थाखाय दिनैसिमाव गोबां बेबायदिनो साब्रै साबासिम मानसिया आइजोफोरनिफ्राय आइजोफोरखौबो बुदों बे बुलायलायनाय समाव मा रोखोमसिमाव बुलायलायनाय जादों बे बुलायलायनायाव माने माखासे खोथाखौ जोङो बाथ्राखौथ' जाया बिथांमोना बुलायलायदों जाया आंबो गैयामोन बे बुलायनाय समावहाय बे बबे पार्पसजों बबे बाथ्रा बबे पइन्टजोंबा बुलायनाय जाखो बेखौ आं बुंनो हानाय नङा माने आं मिथियाखै मानि थाखाय बुलायदों बबे पइन्टखौ लानानै मा बाथ्रानि थाखाय बेबायदिबा हांगामा जाखो जेला हांगामा जायो दावराव जायोब्लासो जोङो नाहरनानै बुलायनायखौ नुनानै जों थांदेरनाय जादों होमब्ला आं दखानाव दं फिल्डआवहायसो जादों घटनाया होमब्ला जों रायजो गोबां दङमोननो माखासे गुबुननि फारानिया ज' जादों फिल्डआवनो बिसोरोसो दंमोन माखासे मानसिफोरा बाव थांनानै एडभान्स लोगो मिथिं जानोसै खोमा होननानै थांनायावहाय माबे पइन्टआव बबे पार्पासजों बुलायदों आंखौ दा बुंनो रोंनाय नङा मानोब्ला जाया बुजाग्रा जाया बुलायग्रा बिसोर बिथांमोनासो बुंनो हागोन आरोखि बे खोथाखौहाय बिथांमोननिफ्राय सोंथिखौ सोंनानै लानो हागोन आं नैबे मोनसे जेनेबा नोंसिनि दा गोबोरखि हालामाव गोबां सरकारा जे सिगां दा वाइल्ड लाइफआव सोथ'वाखैमोन वाइल्ड लाइफआव सोथ'यैनि सिगांनो बेयो सोजादों दा खांनानैसो वाइल्ड लाइफआव सोजादों बे वाइल्ड लाइफआव जुदि सोजानायाव दा नोंसिनि गोबोरखि हालामाव गोबां दा हानि थाखाय दुखु दाहा गोबां दङ दा बेनि गेजेराव दा सरकारनियाव माबा मोनसे नोंथांमोनहा फैगौ जे बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव नोंथांमोनहा नोंथांमोननि अनुमति बायदियै सोरखौ भट होनानै लाबोनो सानो बे बेलायावहाय जाया जोंनि हारिखौ अनसायग्रा जाया जोंखौ मोजाङै नोजोर होनानै बिथांमोना जोंनि हाबाफारिखौ मावलांगोन जोङो बेजोंनो जोङो योगदान होगोन मानो होनब्ला जोङो नैबे जिथु जोंनि बिटिआर सरकार जानायजों लोगोसे जोङो दिनैसिमबो जोंनि जिथु जोंनि साननाय आकांक्षाखौ जोङो मोननो हायाखै मानो होनब्ला दिनै नैबे समयसा फैदों जोंनाव जानो गोनांब्ला जोंनि हाफ्रा दिनैसिमा जानांगौमोन 5 बोसोरनि गेजेराव दिनै लास्ट मुहुर्तआव जोंखौहाय बुलायनायसिमावसो लाबोबाय जायनि फलाव जोंनि हाया एफआरसि दाखांनाय एफआरसि एप्रुभ जाखांनायनि उनावहाय बिथांमोना वाइल्ड सोनानै होदों गावसोर बुंनो वाइल्ड खिन्थु जोङो वाइल्डखौहाय दिनैसिमबो बाथ्राजोंबासो जों मेगनजों नुनो मोनाखै माने डिक्लार गैया जोंनि मेपआव नायोब्ला जोङो बे बुस्थुखौ जोङो दिनैसिम बाउन्डारखौ नुनो हायाखै दिनैसिमबो माब्ला होगोन बेखौ जों बुंस'नो हाया मथाथे दिनैसिमबो वाइल्डनि बाउन्डारखौ बिथांमोना देखायनो हायाखै जोङो फोथायाखै जे वाइल्ड बाथ्राया बुंनो हागौ गावसोरनि माबा मोनसे लाबा लाबनि थाखाय मावदों जानो हागौ खिन्थु जोङो वाइल्ड होननानै बाथ्राफ्राखौ बुंदों खिन्थु जों गोजौ लेभेलाव जोङो मा होनो
नेट माबायाव सलायना नायोब्ला जोङो वाइल्ड नाइट सोदोबखौ जों जोंनि बाउन्डारिजों जानायखौ जों नुनो मोनाखै बिथांमोना आसिमोनथाय बाथ्राजों बुङो नै बिनो होननानै बिथांमोना बुंदों बाथ्राजों बुंगासिनो दं मानो होनब्ला बिथांमोना बै जोंनि साहा जोबथा दानि जिथु बिटिआर सरकारा लामा खोनाय बेखौहाय फेरेंगा बुंहरो बिसिम ओमफ्राय माखासेया बुङो नैबे माबाजों 500 मिटारनिफ्राय जानांगौ होननानै बिथांमोना बुङो जोंथ' बेखौ गनायनो हाया मानो होनब्ला जोङो सिगांनो थाखानायखौ जोङो बोरै वाइल्डआव जोङो गनायना लानो हानो मानो होनब्ला बेखौ जोङो जिबनावबो जों रायजो राजा गनायना लानो हाया जों मानिनाय जानाय नङा जोङो रायजोनि जानानै बे खोथाखौ बुंनाय जाबाय।